रनजन दैमारि बिथां सारखौ माखासे गुबुन हारिनिफ्राय बरायनानै मान बावनाय भिडिअखौ नुनानै आं जोबोर गोजोनदों लोगोफोर। दिनै मिसिं हारिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना रनजन दैमारि सारखौ बरायनायजों लोगोसे गावसिनि जेनाखि माफाल बेजों मान बावदों, बिथांखौ वेलकाम खालामदों। नाथाय दुखुबो मोनदों माखासे दैदेनगिरिफोरखौ, जोंनि बर'नि लिडारफोरखौ सासेखौबो नुनो मोनाखै। बिनि थाखाय गोसोआव जोबोद दुखु मोनदों। जानो हागौ गोबां रायजो राजाफ्राबो दुखु मोनदों। बिथांमोना बबेयाव मानि थाखाय इसिग्राब बेस्थ' जानानै दंमोन मा बुंबावनो। नाथाय खेबसेब्लाबो बिथाङा दि बिसिबांबा गोबाव समनि उनाव 20 साननि थाखाय न'आव थाफैदोंमोन, बे समाव दुखुनि समाव बेखौ मिनिहोनो, बेखौ रंजाहोनो, बेखौ मान बावनो गोबां रायजो राजाफ्रा थांदों, मान बावहैदों। आरो सोरबा सोरबा गोसोआवहाय मान बावगो सानदोंमोन, थांनो हायाखिसै। नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरि लिडारफ्रा बिसिमथ' थांनानै खौरां लाहैनो हायोमोन, बा बिथांजों फंसे फंनै बाथ्रा रायलायहैनो हायोमोन। जानो हागौ बिथांमोना सारनिसिम फंसे फंनै राव हैनायमोनब्ला, रायदाव हैनायमोनब्ला बिथाङा जानो हागौ बांसिन गोसोआव बोलो मोनसिनगौमोन। नाथाय मा खालामो, दैदेनगिरि जोंनि जेनाखि माखासे लिडारफोर, बिथांमोना बबेयाव बेस्थ' जादों, मा खामानिनि थाखाय, सोर मिथियो। अब्ला लोगोफोर, भिडिअ'आ एसेनोसै। रनजन दैमारि सारनि जिउआ गोलाव जाथों आरो बर' हारिया जै जाथों, अरायबो खौसेथियाव फैथों।